फिन आरोबाव गुवाहाटी नोगोराव सासे गोजौ सोलोंथाइ लानाय सिख्लानि सोमोनांथावै थैनाय थासारियाव गावनि थाग्रा खथानिफ्राय बोखांनो हादों। नंगौ, सम सम जोंनि बर' सिख्ला आरो आइजोफोरखौ सोमोनांथावै थैनाय आरो माब्लाबा बुथारजानाय जाथायफोरखौ खोनाबोगासिनो दं। बेबादिनो जुन दाननिनो थांनाय 10 अक्ट'आव उदालगुरि जिल्लानि उत्तर नलबारि गामिनि ब्रेनसेट बसुमतारीनि फिसाजो थरायना सुस्मिता बसुमतारीखौ गुवाहाटी नोगोराव गावनि थाग्रा खथायाव सोमोनांथावै दौलें लगायनानै जिउ गैयै थासारियाव बोखांनो मोनो। नखरनिफोरा फोरमायनाय बादिब्ला 5 बोसोरसो सिगांनिफ्रायनो गुवाहाटीयाव खामानि मावनो दंहैयोमोन होननानै फोरमायदों। सुस्मिता बसुमतारीया आकाश प्रसाद मुंनि मोजां मोननाय सेंग्रा दंमोन आरो अनिल आकाश प्रसादजों हरनि 10 रिंगासिम लोगोसे दंमोन होननानैबो मिथिहोदों। मोजां मोननाय सेंग्रानि सायाव हाथिगाव थानायाव गसर होनाय होननानै मिथिहोदों। सुस्मिता बसुमतारीनि बिबथै असिया। सुस्मिता बसुमतारीया गोजौ सोलोंथाइ लानानै गुवाहाटीयावनो थानानै गावारि फसंथानाव खामानि मावोमोन होननानैबो मिथिहोदों। गुबुन हारिनि सेंग्रा अनिल आकाश प्रसादखौ बिजिरनानै साजा होनांगौ होननानैबो दाबि खालामदों। नोंथांमोनखौ हामबाय होनदों जोंनि बे नखराव फैनानै जोंनि नखराव जि जाथाय जादों बिनि बागै रादाब लाफैनायनि थाखाय। जों जाथाया थांनाय मंगलबार मोनानि समाव जादों। मैया प्राय 1टासोआवहाय खबर सफायदों जे गुवाहाटीयाव थानाय जिथु बिनि बिनानावबो दंखायो, बियो खबर हरदों जे बिब'आ बेबायदि न' सिङावहाय दरजा फांनानै दोङो आरो बेखौ बुखावनानैसो जेनेबा हाबनो हादों आरो बेवहाय बेबायदि गोथै सहखौ फासि नांनाय बायदि जानानै बोखांनो हादों बा नुनो मोन्दों होननानै। आरो बेबायदिनो जोङो न'निफ्राय तारातारि मानसि लानानै बेबायदि बिफा बिमादै बिमानै बेफोरबायदिया थांबाय आरो बेबायदिनो थानायाव बेबायदि बडिखौ लांना दोनहैनाय जाबाय आरो बिनि उनाव बेबायदि FIRबो होनाय जादों। खोनानाय मथेब्ला जोंथ' नुवाखै, सासे सेंग्रा दङमोन मोजां मोननाय। मा बुंमोन? बे आकाश प्रसाद ना मा, बेबायदि जों बेबायदि सन्देह खालामदों आरो बे गुबुनफोरनिफ्राय खोनानाय बादिब्ला। दा बेबो मोनाव दंफायोमोन दसे समबाबो बिदि होनना मिथिना मोननाय जादों। दा बेनि उनाव मा जाखो जों डिटेल्स मिथिजोबाखै। FIR होनाय जाबाय दायो। गुवाहाटीयाव माबाफोर मावनानै दङ? गुवाहाटीयाव खोनानाय मथेब्ला बे साननैसोनि सिगाङावसो रिजाइन होबायमोन होननाय खोनादों। बे मोनसे गारि कम्पानियावहाय बेबायदि मा मावोमोनथाय जोंबो डिटेल्स मिथियाखै आरो। सिगाङाव मा मावदों? सिगाङाव बेबायदिनो NGOआवबो मावदोंमोन। MSW खालामखांनायनि उनाव NGO मावबाय खैथामान बोसोर। बिनि उनाव एक्सिस बेंकआवबो फ्राय बिदिनो बोसोरसे बा बोसोरनैफोरबायदि मावदों आरो। गुवाहाटीयाव थाहैनाया खै बोसोरसो जाखो? गुवाहाटीयाव थानाया बियो बे MSW खालामनायनिफ्रायनो बेयावनो थाबाय थादों आरो प्राय 5-6 बोसोराथ' जाबाय खमावनो। पस्टमर्टम दासिमबो जाथ'वाखै, दा पस्टमर्टम खालामनायनि रेडि खालामबाय थादों। दायो जोङो नागिरदों, दा जों मिथिस'वा माबायदि जादों घटनाया, खिन्थु जोङो न्याय नागिरदों। जाहा सन्देह दङ बे माबा मोनसे फिजिकेलि नङाबा मेन्टेलि बेबायदि खालामनायनि जाहोनावनो बेबायदि जाथाया जादों होनना जों सानदों आरो। जाय समाव जाथाया जादोंमोन बे समाव सुस्मिताया हारसिङै दङमोन ना? बे समाव जोंथ' जेनेबा दायो मिथिला, खिन्थु बिनि जों फंबायनिफ्राय गम मोनदों बे 10टासोहालागै मोनाव बे बयफ्रेन्डआ बिजों दङमोन आरो भिडिअ' कलबो खालामनायमोन बिसोरो। सुस्मितानि नोंथाङा मा जायो? सुस्मितानि आं बिमादै जायो आरो। सासे बिमादैजों खालामदोंमोन आरो फनखौ, आंनि फंबायजों खालामदोंमोन आरो। बे समाव बै सेंग्राखौबो नुदोंमोन? बे समाव नुदों। नोंथांमोना माने बेनिखायनो सन्देह खालामदों आरो बे समहालागै दङमोनब्ला बेनो माबा मोनसे खालामदोंबो जानो हागौ। बे सेंग्राजोंहाय मालानिफ्राय मोजां मोनलायदोंमोन एबा सोमोन्दोआव दंमोन? बेखौ जों डिटेल्स मिथिया, खिन्थु खोनायोमोन आरो आवगायाव बे माबायावहाय ख्रिस्टमास समाव फैदोंमोनथ' न'आव। औ, बे नङा, बे माबाया सुस्मिताया न'आव फैनायाव
बिदों नांलायनाय बिदि खोनादों आरो जोङो खिन्थु एक्जेक्ट जों बुंनो हाला खोब समाव बिदोंमोन नांलायनाय फनफोराव नांलायनाय खोनायोमोन आरो माब्लाबा माब्लाबा सेंग्राखौ आटक खालामबाय नामा आं बेबायदि डिटेल्स मोनथियाखै दायो जेबो जोङो मोनाखै आरो निउस मिडियाआव नुनो मोन्दों सेंग्राखौ माने एरेस्ट खालामबाय होननानै थारमाने जों बेयाव इसोरो बिजि जानायखाय फनबो बारा माबा खालामथ'वाखै आरो दा माब्ला सफैगोन गोथै समा गोथै सहआ फ्राय दायो पस्टमर्टम खालामनायनि उनाव फ्राय 3ता 4तासोआवसो सफैगोन बिदि सानदों आरो जों